Hai logoफोर good morning नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय दायो आङो फुं समावनो नै मोनसे प्रग्रामाव थांनो ओंखारदों दिनैहाय मंगलबार बाथौ सान आरो दा आं बेयावनो थांनो फैबाय लोगोफोर दा नोंथांमोना नायलांबाय थादो गामिनि लामा जोंनि गामिनि दालां दासिमबो हायाखै हरै बुफ्रामनानै दं आरो दायो नै औवा दालांजोंसो सोलिथ'नानै दङ गामिनि लामा आरो बे सोरगिदिं दुब्लिजोब आरो थांनो ओंखारबाय लोगोफोर अट'जोंसो थांगोन जोंहा नै क'क्राझार बागानसालियाव बाथौ सफैबाय नै फिरफिला थिखोनो नागिरदों आरो रायजो राजा नोंथांमोन जों दिनै बे फुंनि हाबाफारिखौ सफैबाय जोंहा नै माय फैदों लोब्बा लानानै नुजाथिफैनो हानाय गेदेमा नोंथांमोन आरो जोंनि बाथौ सिबियारि एबा रायजो राजा नोंथांमोन जोंना थिखोनो नागिरबाय बैयाव नै फिरफिलाया फिरफिला उरायनो नागिरबाय नै बयखौबो खावलायो हानजाखौबो खावलायदों जाहाथे फिरफिलाया गोजौआव बिरनाय लोगो लोगो बयबो आर'ज दोनेश्वर मुवारि बावखुंग्रि समाजनि जियान बेटिसिनि बिथांखौ आङो सानसेआवनो बरायनाय जाबाय लोगोसे मानगोनां डक्टर कुमार बरिसा बिथांखौबो आर'नाइजों बरायग्रोनानै लानाय जाबाय दा हाबाफारिखौ जागायनो थाखाय आङो खावलायनाय उबिदा नायसाय जोंनि गार्लस कलेजनि प्रिन्सिपाल दिनैनि बे समाव जोंनि बर' माहारिनि गोथार बाथौ सानाव नुजाफैनो हानाय जोंनि क'क्राझार ओनसोलनि मानगोनां आंनि सिङाव हाबबोबाय नै लोगोफोर फिरफिला थिखोखांबाय जोंहा ओमफ्रायो मुंख्लंफोरनो बिबार बावखांबाय बेयाव दं हेपि गोथार बाथौ सान आर'ज खननो नागिरबाय नै लोगोफोर फिथा जानो फैदों फिथा फिथा आरो सिथाव फिथा जाबाय नै ओरैबो जाबाय फिथा गोथाव ना जाजोबखांबाय गोथाव नंना नङा जाखो गोथावमोन ना बिनानाव आर'ज खनगासिनो दायो खुलुमगासिनो नै खुलुमनाय जागासिनो खुलुमगासिनो ओरै
मेन बाथौनि बेयाव दायो माइनाव थिसननो नागिरबाय लोगोफोर नै खुलुमगासिनो बयबो माइनाव थिसननो नागिरदों लोगोफोर माइनाव दा गिदिंगासिनोमोन बाथौआव जे बै दन जे रुजुनदों बे दनखौ लानानै बाथौआव सातबार गिदिंदों बेनि उनावसो न' सिङाव सोदों लोगोफोर नायलांबाय थादों गिदिंगारगोन बेखौ ओमफ्रायो न'सिङाव सोगोन Sigan mainamu. Cai. Ya baca sigan wow. Sekarang masalah sini. सानसुनि ओंखाम जानो नागिरबाय नै लोगोफोरा लाइनाव दं जागासिनो सानजौफुनि ओंखाम जोंना प्रग्रामा जोब्बाय दायो थांनोसै जोंना प्रग्रामा जोब्बाय मोसाखांबाय नै दायो थांनोसै फटक लादों नै फटक गुसुआव मम' जानो फैबाय नै प्रग्राम जोबनानै मम' जानानै गुसुआव मम' जानो फैदों नै मम' जानानै थांसै प्रग्राम जोबनानै मम' जानांगौ सफैबाय नै मम' गासिबो मम' जानानै थांसै दासो ओंखाम जाना फैदों थेवब्लाबो जानो